दांगाइमा दांगाइ फानि सिमि चिब्रै मोताइ ख्लाइजाखै फाइमानि ताबो जत रायदाको सिविनो बिसि बुरुम बुरुम हहम ददम ख्लाइ पालाइजागै तंगो चिब्रै मोताइनो रुकसावै हास्तिनि जत लुकुरगनो हामजाकमा खुलमा याफारो त्रिपुरासा आमसाइ शाकबाइथां नाइगलजाक हांकर नकनि बखाक्तै तिनि हाय गोथार साल जतनि बागिनक गाहाम तंथुन तै हामानि तबुथुन जों थानाय 1 week रमिनाय जे पारावा हाबै जोंजाल लुकुरकनि आबोनो नायनायनि बागै बाक्सा जागा लामा हामिया बाक्सा जागा तुइमा नंगिया बाक्सा जागा स्कुलनि प्रब्लेम आबो हाय जत जागावनो थाङै जों बेरायै नायै भिजिट खाइ दङ अबो हायनो थानायनि दिनो जों पश्चिम कुंज बनरक जों थाङै नायख्या अबो हायके पागला बिसि रक जों थांका मारे हादु रक थांका तिनिका हायनो हाय जों रसराज नगर ताई जलाई तिसा किसा पार्क सोरखिनि थाङै भिजिट खाइख्या थांमानि परे दीर्घ दिन रमै लुकुरक वातै नकबार फाइमानि बाय लामारक लाई हामिया कन्डिशन आबरकनो जों नायख्या नायै लुकुरक बायबो मालायख्या बंनि जोंजालनि कग्रक खानाका पासापासि गोबांमा बरक चुगियाङै दङ फाइनान्सियेल एसिस्टेन्स रक नाङै दङ साकसरि हामियाङै दङ बरक बायबो जों मालायै बरकनो चुबानानि बागै आं बरकनि बागै प्रसेसआव खालाय दङ बुसकांनि सालाव जों जे गभर्नमेन्टनि जे प्रसेस दङ बाय जों आबरकनो इमप्लिमेन्ट खायनायनि दिगि थांनाय जायतकनाय दैखौ बुख्लायजाकनाय हायसि ब्लाइके हामबाय मारो दिनैनि सालाव जों भिजिट खायथिनि सिनिलगि तिप्रामथानि ब्लक प्रेसिडेन्ट दङ तिप्रामथानि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट दङ काइनि काइथाम बिसिनि चेयारमेन रक दङ गाव हायकेनो पासापासि सिनि युथनि लिडार्स रक वारियर्स रक बाय थाङैनो जों भिजिट खायख्या अबो हायके जों जत बिसि जे आरसिगाट कन्स्टिट्युएन्सियाव दंमानि जों बुसकांनि वीक रकआव कमप्लिट खायनायनि बागै सिनि टार्गेट कमप्लिट खायबायै जे प्रपोजल लुकुरकनि जोंजाल जों जे सैतु बायमानि अबरकनो जों नोट डाउन खाय डीएम नि थानि जों मालायने बनि परे स्टेटनि मिनिस्टार्स रक जों मालायने बनि परे वीडियो नि थ्रुतै जे सामुं खायजाकना दंमानि बीबीजी रामजीनि बिसिंतिबो जों खायनायनि बागै जायतक जाकनाय हायसि आई होप रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि न जों ताइबो आगोग्रिथिनि लुकुरकनि जेबाबे सापर्ट हामजाकमानि दङ बुसकांनि सालाव ताइबो काहामके डेभलप मानाय ताई जे जोंजाल दंमानि आबरकनो जों सल्व खायमानाय हामबाय